बेबायदि थासारिफोर जुदि जामारदोंब्ला जोङो बेखौ इसिङारि जोंनि न'खरनि समस्या साननानै मोनसे टेबोलाव जिरायनानै मोनसे माने डाइनिंआव जिरायनानै जोङो मोजां रखम रायलायनानै समाधान खालामनो हायो। जों दिनै बुंनो नागिराखै जे एबसुखौ सोंखारिनो मोना बा एबसुखौ बेबायदि समाल'सना खालामनो मोना, जों बेखौ बुंनो नागिराखै। एबसुखौ समाल'सना खालामनांगौ, एबसुखौ बुंनांगौआ जों बर' जातिनि साफ्रोमबो सुबुंफोरनि बियो मोनसे नैतिक अधिकार, बेयो मोनसे माने बयनिबो थाखाय मावनांगौ बिबान। नाथाय एबसुखौ रायनो मोनो, एबसुखौ सोंखारिनो मोनो बुंनानै दिनै जाहा थाहा सानफ्रामबो ससियेल मिडियायाव बुंनानै बिदि लाजि फोनांलायनाय बेथ' थिग नङाना। दिनै बिनि गेजेरजों जोंनि गेजेराव मा जादों? दिनै बेबायदि गावजों गाव सानफ्रामबो सोंखारिलायबाय थानायनि गेजेरजों जाथियाव मा लाब जादों, मा खहा जादों, जों बेखौ दिनै माने मेगन माने मेसेमानि नायोबानो नुयो। दिनै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, जोंनि माने यां जेनेरेसनफोरखौ, बे यां जेनेरेसनफोरखौनो लामा दिन्थिनांगौ, नैबे लामाजों थाबायनांगौ, नैबे लामाजों जातिखौ दैदेनलांनांगौ, नोरै नोरैसो थांनांगौ, बे मोनसे मेसेजखौ, बेबायदि मोनसे दिथाखौ जोंनि बै जायफ्रा सिगां सारिनि दैदेनगिरिफोर, जायफ्रा मेचुर जाबाय, दावराय देख्रेमोन बायदि, सोरबा अमर सिंह ब्रह्ममोन बायदि बिथांमोनानो दिनै बेखिनि खामानिखौ मावनांगौमोन। बेनि उल्थायै दिनै बिथांमोना बा माने षड़यन्त्र भाबै बबेबा राजनिति पार्टिनि साफा साफा माने एजेन्ट जानानै, बबेबा पलिटिकेल पार्टिनि साफा साफा एजेन्ट जानानै जेबायदि माने स्टाइलजों खामानि मावनो लादों, बियो माने खुब बेबायदि लाइ होथावथाव बा बेबायदि सयज' खालामथावथाव सिमायाव गैला होननानै जों एबसु फेमिलिया सानदों। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ जावले जावले हुमखि होदों, जोङो जावले जावले बिथांमोनखौ माने आर'जबो खालामदों लोगोसेनो जे जाहाथे बिथांमोना उननि समाव जाति दानायनि नामाव जातिनि माने खोथा बुंनानै, जातिनि माने नंनायनि नङैनि माखासे खोथाफोरखौ लानानै इमोसनेलि बेबायदि रायजो राजाफोरखौ बा जोंनि यां जेनेरेसनखौ इमोसनेलि एटाचमेन्ट खालामनानै, इमोसनेलि ब्लेकमेल खालामनानै माने जातिखौ गोरोन्थि लामाजों दैदेनलांनो थांनाय, मिसट्रिट खालामनो नागिरनाय बेबायदि हुदाखौ टटेलि नागारो। आरो नागारनायनि गेजेरजों बिथांमोना गमामायैनो बे बैसोआवबो, बे समावबो जुदि जातिनि थाखाय सानमारदोंब्ला, जातिनि थाखाय मावनो ओंखारमारदोंब्ला, बिथांमोना मोनसे मोजां थासारियाव फैनानै मोनसे मोजां सिन्थाधारानि गेजेरजों रायलायनाय सावरायनायनि गेजेरजों माने जा एसे मदद खालामनो हायो, गाव गावनि लेभेलाव जे खामानिखौ मावनो हायो, बे जिखिनि खामानिफोरखौ मावबानो जागोन। सोंनानै लानांगौ, मोनथियै बाथ्राखौ बिथांमोना माने मोनथिनो थाखाय नाजानांगौआ बिथांमोननि दरकार। दा दिनै बे बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय, बै बाथ्राफोरखौ सोंनानै लानो थाखाय बिथांमोनाव साहस गैया, बिथांमोननाव माने बेबायदि मरेल, बेबायदि मोनसे गियान गैया। एबसु अफिसाव फैनानै, दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव फैनानै बे मावख'आव माने माबायदि सोलिदों, बेयाव थाग्रा सेंग्रा सिख्लाफ्रा, बेहाय थाग्रा बाव खामानि मावग्रा सेंग्रा सिख्लाफ्रा मा जादों, मोनजादोंना मोनजायाखै, समाजनि जातिनि खामानि मावनायाव बबे बबे बिथिङाव मा समस्या ओंखारदों, बेखौ माबायदि सल्भ खालामनांगौ, माबायदि हेफाजाब खालामनांगौ, बिनि बागैसो बिथांमोना खामानि मावनांगौमोन। आरो दिनै जों बुंगोन, अमर सिंह ब्रह्म, दावराव देख्रेबमोन बायदि मानसिनो बर' जातिया बर' जातिखौ दैदेननो थाखाय बा बर' माहारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांमोननो थिखा होनानै दोनाखै। बिथांमोननो फाफ्लियाव जोङो मा होनो रुजुनानै लानांगौ होननानै बुङाखै। बिथांमोना दिनै माने आनफिट जाबाय, बिथांमोना फिट नंला, बिनि थाखायनो दिनै बिथांमोना रिटायार्ड मोनदों। दा बे रिटायार्ड समावबो जुदि जातिखौ मोजां मोननाय बा जातिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांमोना सिन्थाधारा खालामदोंब्ला, एथ' बेबायदि नेगेटिभ बबेबा मोनसे माने पार्टिकुलार संगठनखौ, बै पार्टिकुलार संगठननि दैदेनगिरिखौ सानफ्रामबो प्रेस मिट खुङै खुङै रायनाय बुंनाय, बिनि गेजेरजों जे गावसोरखौ जातिनि थाखाय खामानि मावनाय, बे माब्लाबाबो माने बिदि जाहारि खालामना लानो थाखाय नाजानाया बे माब्लाबाबो जाफुंसारनाय नङा। एबसुनि बे गोलाव बोसोर जारिमिनाव जोङो जेखौ नायोबा नुयो, बे 56 बोसोराव दावराय देख्रेबमोन बायदि, सोरबा माने अमर सिंह ब्रह्ममोन बायदि गुबुन गुबुन दल संगठन माबा माबि राजनिति पार्टिफोरा फैदों, एबसुजों थक्कर जादों, एबसुखौ फोजोबनो थाखाय नाजादों, एबसुखौ माने बेबायदि दंस' खालामनो थाखाय गोबां षड़यन्त्र खालामदों। खुनु मोनसे गोहोआ एबसुनि सेराव, एबसुनि खाथियावनो फेर फाथिनानै बिदि गसंनानै थानो, सारभाइभ खालामनानै थानो हानाय बेबायदि मोनसे अबस्थायाव फैयाखै। आरो दिनैबो बेबायदि मोनसे अबस्थायाव बैबायदि दल संगठन जायफोरा दिनै बेबायदि षड़यन्त्र खालामगासिनो दङ, बिथांमोना मालाबाबो हानाय नङा। दा बेखायनो जोङो जावले जावले खावलायदों, बिथांमोना दिनै जे मोनसे सिन्थाधारायाव जे मोनसे एग्रेसिभ एबसुखौ लानानै, एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ लानानै, एबसुनि दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै जेबायदि मोनसे एग्रेसिभ मुडआव दङ, बे एग्रेसिभ मुडखौ बिथांमोना मोनसे पजिटिभ लाइनजों, मोनसे दाजाबथायारि नोजोरजों लांनानै जोबथारनायाव नैबे मोनसे बाथ्राखौ बुंबावनो लुबैदों। जातिनि जे खौसेथि, जातिनि गेजेराव जे बिदा फंबायनि सोमोन्दो, बेयाव आघात होनाय
बा जाथिनि सेन्टिमेन्टनि सायाव जा बर'नि माहारियारि आफादफोरखौ दुखु होनाय आघात होनाय बैबादि बाथ्राजों जायफोरा माने ससियेल मिडियायाव ओंखारो बा प्रेस मिट लिङो बैबादि खौरांफोरखौ जाहाथे जेरै जायफोरा इउटुब खुलिदों बा जायफोरा दिनै माने गोबां बेबादि निउस पर्टेलफोर खुलिदों बै बिथांमोना खुनु मोनसे खारनाव फोसावा बिनि थाखाय जोङो एबसु फेमिलि जानानै गुरै खावलायहरदों मानोना दिनै खौरां बिजोङा ओरैबादि मोनसे बिजों जायनि गेजेरजों माने सेकेन्ड मिनिटावनो जोंनि जे मेसेजफोर माने बे गाज्रि मेसेज बा गाज्रियै बे ओरैबादि गोसारगोन आरो मोजां मेसेज बा ओरैबादि माने थाब बेबादि स्पिडआवहाय गोसारो दा बेखायनो खुनु फयदे बेफोरबादि नांला बंसा मानसिफोर जों बिसोरखौ नांला बंसा होननानैसो बुंनांगोन बैबादि व्यक्तिफोरनि निउसफोरखौ बैबादि माने सुबुंफोरनि निउसफोरखौ जोंनि निउस पर्टेलफोराथ' खुनु फयदे माने बेवहाय कभारेज खालामखानो नाङा आरो जायफोरा दिनै गावनि केरियारानो जा बा गावनि गरसे गरनै फालांगिरिनि नोजोरजों इउटुब चेनेल खुलिदों माखासे माने जों नुनो मोन्दों इउटुबाव माखासे चेनेलफोर दङ बैबादि चेनेलफोरा माबायदि माने कन्टेन्टजों माने निउस बादि फोसावो बा बेबादि भिडिअफोर हंगारो बेयो माने बिराद सोंखारिथाव आरोखि बैबादि व्यक्तिफोरा जाहाथे उननि समाव जाथिखौ एबसुखौ लानानै नेगेटिभिटि बेबादि फोसावनायखौ टटेलि नागारो बेखौ फिन खनसेबावहाय खावलायहरनाय जाबाय जासिगोन दे। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।